Good morning, sir. Good morning, students. फरायसाफोर मा खबर? मोजां सार। गिबियावनो हेपि निउ इयार होग्रोबाय सार। हेपि निउ इयार। गोदान बोसोरा जाहाथे मोजां थाङो सार। हेपि निउ इयार होबाय सार। नोंसोर गासैनिसिमबो हेपि निउ इयार गोदान बोसोरनि हामलायनायखौ जासिबाय आरो नोंसोरनि फरायनायफ्रा जेन बे गोदान बोसोराव आरो मोजांसिन जाबावनो हायो आरो नोंसोर मावनो लानाय खामानिफ्रा माने नोंसोरनि जि एक्टिभिटिस दङ स्कुलाव बेफोरबो मोजाङै जालांनो हाथों। नोंसोरनि स्पर्ट्सआबो मोजां जाथों, नोंसोरनि कुइज कम्पिटिसनाबो मोजाङै मोजां हाथों, नोंसोरो बान्था मोननो हाथों बेखौनो हास्थायो आरो बेखौनो हामलायथिबो होयो। औ सार, माबा बे कुइज होननाय लोगो लोगो कुइज कम्पिटिसन खोथाखौ गोसोखांदों सार। फैगौ सप्तायावथ' जोंहा इन्टार स्कुल कुइज कम्पिटिसन दङ ना सार। बेथ' जों सानैबो बाहागो लानांगौ। सारा एसे आइडिया होदो सार। औ सार, एसे आइडिया होदो सार। मा कुइसनफोरखौ माने सोंथिफोरखौ गोसोआव लांनांगौ माबायदि जागोन सार, एसे बुंबा मोजां जायो सार। दे जागोन दे। नोंसोरनो आङो फारि फारि खोन्थालांगोन। कुइज कम्पिटिसन जायोब्ला जेब्लायबो गोसोआव ला सोंथिखौ माबायदि सोंदों आरो सोंथिफ्रा बायदि रोखोमनिबो जानो हागौ। नाथाय कुइज कम्पिटिसन जानाय लोगो लोगो बेहाय गावबागाव थाखोनि जागोन, मालाबा जारिमिननि जागोन, मालाबा आथिखालनि जागोन आरो मालाबा जिअ'ग्राफि बा भुमखौरांनि खोथाखौ लानानै जागोन आरो मालाबा सावथुन मुलुगनि खोथाखौ लानानै जागोन। बेबायदि मोनफ्रोमबो आयदाखौ लानानैनो नोंसोरो मोजाङै फरायनो थांबानो जाबाय। जागोन सार, बेखौ गोसोआव लाबाय सार जों। आदसा थेंगोना, नोंनाव मोननैसो सोंथि सोंनो नागिरदों आङो। नोङो फिननायखौ होलांबानो जाबाय। आसामनि राजथावनिया बबेहाय दं? बेथ' जोबोर गोरलै सोंथि सार। बेलाय गुवाहाटि दिसपुरावनो दङ सार। दे नैथि सोंथि। बिटिसिनि राजथावनियालाय बबेहाय दङ? बेबो जोबोर गोरलै सोंथि सार। बेलाय क'क्राझारावनो दङ, जों बयबो मिथिगौ सार। दे आरो मोनसेबाव सोंनि आङो। आथिखालाव बिटिआरआव मोनबेसे जिल्ला दं? बेखौलाय बयबो मिथिखागौ सार, गोरलैथार सोंथि बियो सार। मोनबा जिल्ला दं सार, मोनबा। मा जिल्ला देलाय बुं? सोनाबनिफ्राय सार क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो अदालगुरि। मोनबा जाबाय सार। जोबोर मोजां, नोंथ' गासिबो सोंथिनि फिननायखौनो मोजां होजोबनो हाबायलै। मोजां, बिदि होनो हायोब्लानो नोंसोरो कम्पिटिसनाव देरहाथारगोन, बान्थाखौ मोनथारगोन नोंसोरो। सार, थेंगोनाना फिननाया जायाखै सार। जोबथारनाय सोंथिया जायाखै सार। मा जोबथारनाय सोंथिनि फिननाया जायाखै? मायो जायाखै जालायखो? सार, बिटिआरआव सार मोनब्रैल' जिल्ला दं सार। मोनब्रैल' जिल्ला दं, मोनबा नङा सार। ओइ जरा मुर्ख, नोंना लेखा नायदों नायाखै नों? फरायना फरायाखै हा? जरा मुर्ख, मोनबा दं, मिथिया नामा नोङो दाबो? मोनबा जिल्ला दं, मोनबा। नङा सार, माबा आङो मोनब्रै बायदिसो मोनदों सार। मोनब्रैसो जानांगौ सार। गोदान आपडेट फैनाय बायदिब्ला सार मोनब्रैल' जानांगौ सार। ओइ मा आपडेटलै? बे फेसबुकाव सानफ्रोमबो जिरायथाबना थाबाय थानाय नों आपडेट फैदों नामा नोंना? हा? डिलिट जाफ्लांदों नामा? मोनसे जिल्लाया नोंना डिलिट जादों, बेखायनो नों मोनब्रै होनगासिनो। देलाय मा जिल्ला दं मोनब्रै? नोंनो बुंलाय। सार, माबा ओरै सानजानिफ्राय अदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार सार। नोंना बे तामुलपुर जिल्लाया मा जाखो? डिलिट जाबाय नामा? डिलिट जाबाय? हा? निउ इयारावनो माथो नोङो कुइसनखौनो मोजां फिननाय होनो हायालै? तामुलपुर जिल्लाबो दङ, बेखौ नों मिथिगोना मिथिया? सार, तामुलपुर जिल्ला गैला सार। आपडेट फैदों सार। तामुलपुर जिल्लाया माने गैथ'लानो दा सार, गोमाबायनो। ओइ जदा मुर्ख, नों मा लावख्रायाव मेलेम गैला नामा नोंना? मायाव गोमालाबायनांगौ जाखो तामुलपुरालाय? सार, गैलानो सार। गुगोल मेपावबो दिन्थिला सार, गैलानो सार। बाक्सायाव थांफिनबायनो सार, तामुलपुर जिल्ला गैला सार। बेखायनो दा बिटिआरआव मोनब्रैल' जिल्ला जासिगोन सार। आइयौ, आंनि खोथाखौ माथो बिसासखौनो खालामा माथो नोंलाय? गोसोआव लाखि, मोनबा जिल्ला दङ, मोनबा। दा आरो कुइज कम्पिटिसनाव थांनानै नोङो मोनब्रै दा बुंहै। लाथिख' मोनगोन नों, दाउदै। जदा मुर्ख, बेफोरखौ गोसोआव लानांगौ। माला जायामोन? थांनाय बोसोरनो तामुलपुर जिल्लाया जादों, मिथियाखै नोङो?
औ सार थांनाय बोसोरनो जादोंमोन नाथाय थांनाय बोसोरनि बे जोबनायावनो सार डिलिटबो जाफिनबाय सार गैलानो सार देग्लाय दिनै जानुवारि 1 खालारनिफ्राय सार बियो बासका जाफिनबायनो सार बेखायसो बुंदोंमोन सार आं फेसबुकआव आपडेट नुनायखाय सार ओइ नोङो ना फेसबुकआव बारा आपडेट दाथासै नों मिथिबाय जा बुंदों बिनि सोंथिनि फिननायखौ गोसोआव लाखा नोङो दे जासिगोन दे जियानो जादोला गोसोआव लाखा मोनबा दै मोनबा दा सारजोंबो जारला जाथारबायलै साराबो आपडेट गैया नालाय फ्रा मैयानो बुंथारबाय निउसाव जोंना गिबि मन्थ्रिया सेसलाय सारजोंबो मा बुंबावगोन हायत दे सारनि बायदिनो बुंथ'ना थानोसै आं जियानो जादोला रायजोफ्राथ' मिथिखाबाय तामुलपुर जिल्ला गैला होननानै ओइ मा सानखो नोंलाय मा सानबाय थादों नोङो जेबो नङा सार गासै मोनबा जिल्लायानो दंमारो सार मोनबा जिल्लायानो दंमारो दे सार औ बिदिसो दा आदसा नोंनाव मोनसे खोथा सोंबावनोसै आङो खोनासंलाय सोंदो सार मानास नेसनेल पार्क एबा मानास हादोरारि पार्कआ बबेहाय दङ बा मा जिल्लायाव दङ सार मानास नेसनेल पार्कआ बाक्सा जिल्लायाव दङ सार बरपेटा रडनिफ्राय साहा थांबा बेखौ मोनो सार सार थांनाय बोसोराव जों पिकनिक जाहैदोंमोन सार गोसोआव दङ सारा दे दिनै जासिगोन दे नोंसोरो न'आव थांनानै बे कुइज कम्पिटिसननि थाखाय मोजाङैनो स्टाडि खालामहैबाय थाबानो जाबाय जागोन सार जागोन जागोन सार बिदिब्ला सार जों थांनोसै सार